Baru manusiaनो बुथारनाय बायदि गावथ' हाया बेबायदि हाना लानो सोरलाय गाव हागोन इदि मोननै हाना लानो गोदोनियाव आंनि बायदि फायो बिनि बिमादै जायो फिसाला दा थैनायनि माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो आंथ' इयाव फैनाया फिसालाया खोन्थाहैबाय फुङावनो इयो जोंहानाव हर थादोंमोन नालाय हर थानानै इनिफ्रायो माने फुङावनो न'आव खारबोबायो सिखारनानै फैनानै नायफैबायो बिमाया खुगायाव खुदै थै गोजाखौ नुनानै खारलांनानै खोन्थाहैबाय आंखो थांनानै खोन्थाहैबा आंबो मा जादों ना बेमारफोरसो जादों नामा थै गलाबायनाय होननानै आंबो फैनानै नायफैबाय ओमफ्राय आखायाव दांनानै नायबा मानसिया गुसु थैनाय आरो ओमफ्राय आङो गिनानै न'सिमफ्राय खारननानै गाबख्राव खारबाय आं लामासिम बोरै सहैखो आंबो पात्ता गैया आंजों लोगोआव आंनि फिसाजो गोरलै दं 1.5 बोसोर जानाय आरो बेखौ बामनानै फैदों आं बेफोर नायबा माने आरो रावबो गैयामोन न'आवथ' फिसाजो दंमोन फिसाजो सासेयाबो लोगोनि न'आव दंहैयोमोन बेनिफ्रायो बिनि बिमादै जायो फिसाला दा थैनायनि माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो ओमफ्रायो बिनि हौवाया पटाराव थायो पटाराव खामानि मावो आरोना आर्मिफोरनि आन्दाराव खामानि मावनो थांदों आरो ओमफ्राय दा रावबो गैयामोन न'आव ओमफ्राय फिसाला उन्दैयाबो आंजों थाबाय ओमफ्राय बे न'आव हारसिंमोन आरो दा सन्देहआथ' आंनिबाथ' मानसियानो बुथारनाय बायदि गावथ' हाया बेबायदि हाना लानो सोरलाय गाव हागोन इदि मोननै हाना लानो गोदोनियाव आंनि बायदि 1.5 बोसोर जानाय आरो बेखौ बामनानै फैदों आं बेफोर नायबा माने आरो रावबो गैयामोन न'आवथ' फिसाजो दंमोन फिसाजो सासेयाबो लोगोनि न'आव दंहैयोमोन बेनिफ्रायो बिनि बिमादै जायो फिसाला दा थैनायनि माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो आंथ' इयाव फैनाया फिसालाया खोन्थाहैबाय फुङावनो इयो जोंहानाव हर थादोंमोन नालाय हर थानानै इनिफ्रायो माने फुङावनो न'आव खारबोबायो सिखारनानै फैनानै नायफैबायो बिमाया खुगायाव खुदै थै गोजाखौ नुनानै खारलांनानै खोन्थाहैबाय आंखो थांनानै खोन्थाहैबा आंबो मा जादों ना बेमारफोरसो जादों नामा थै गलाबायनाय होननानै आंबो फैनानै नायफैबाय ओमफ्राय आखायाव दांनानै नायबा मानसिया गुसु थैनाय आरो ओमफ्राय आङो गिनानै न'सिमफ्राय खारननानै गाबख्राव खारबाय आं लामासिम बोरै सहैखो आंबो पात्ता गैया आंजों लोगोआव आंनि फिसाजो गोरलै दं 1.5 बोसोर जानाय आरो बेखौ बामनानै फैदों आं बेफोर नायबा माने आरो रावबो गैयामोन न'आवथ' फिसाजो दंमोन फिसाजो सासेयाबो लोगोनि न'आव दंहैयोमोन बेनिफ्रायो बिनि बिमादै जायो फिसाला दा थैनायनि माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो ओमफ्रायो बिनि हौवाया पटाराव थायो पटाराव खामानि मावो आरोना आर्मिफोरनि आन्दाराव खामानि मावनो थांदों आरो ओमफ्राय दा रावबो गैयामोन न'आव ओमफ्राय फिसाला उन्दैयाबो आंजों थाबाय ओमफ्राय बे न'आव हारसिंमोन आरो दा सन्देहआथ' आंनि like, comment, share.